Hello friends, बरायबाय चेनेलाव पिन Constable आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव दा लेटेस्ट आपडेट आरो गोबां गोसारबाय बेनो जाबाय BTC आव साख्रि दानसिगोन एबा अल केन्सेल जागोन नामा बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो लोगोसे BTC नि गोदान CE बुंदों जे वार्निं होदों जे माबादि कन्डिशनाव साख्रि लादों बिथांमोनखौहाय बोखारगोन अब्ला गासैबो जागोन नामा जब प्रसेस जाफिनसिगोन BTC आव TET LP UP बेनिफ्राय 3rd ग्रेड 4th ग्रेड माब्ला जामारगोन बेनि सायाव जों जास्ट कभार खालामगोन नाथाय गुबै कन्टेन्टआ जाबाय साख्रिखौ दानगोन नामा मानोना गोबां डिमोटिवेट खालामग्रा माखासे नारखोमनि चेनेल दङ नारखो बुदांमोननि बेखौ नायनानै माने डिमोटिवेट जायो स' बेखायनो आं बुंबाय थाखायो जे स्टुडेन्टस लेभेलाव जेब्लायबो डिमोटिवेट जानाङा फकास खालाम नेक्स्ट जबनि थाखाय टेनसन दाजा गोदान स्टुडेन्टसफोरा फकास खालामबाय था माखासे गोबां थायो जेराव डिमोटिवेट खालामग्रा चेनेल थायो जेराव नारखो बुदांमोन बायदि दा जियानो जा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय CSP नि पर्टेलाव दा जों मिथिखागौ CSP दासिमबो दङ दा लासै लासै फ्रेश मिट ओंखारबाय थासिगोन दिनै थिग बेबादिनो हमना ला साख्रिनि बाथ्रा बुंजेनबाय थिग बेबादिनो लासै लासै नोंथांमोना आपडेटखौ मोनलांबाय थासिगोन दा जियानो जा गोबां कन्ट्रोभार्सि जागोन मानोना कमेन्ट्सआव फैखायो बेखौ जों मिथिखागौ दा जियानो जा जोंनि गुबै थांखि जाबाय जाहाथे स्टुडेन्टआ डिमोटिवेट जाया आरो नेक्स्टनि थाखाय नाजायो दा बेखौनो खायसे खायसे चेनेलावहाय केन्सेल जाजोबसिगोन होननानै गोबां डिमोटिवेट खालामग्रा थायो दा नायदो गुबै बाथ्रा सावरायोबा दा BTC नि गोदानै जिनोखि सायख'जानाय CE बुंदों जे जिनोखि थांनाय बाराव इलिगेलि साख्रि लादों फरेस्टआव एबा BCDC आव एबा फरेस्टआव थ' बिथांमोनखौसो माने बुंदों जे इनडाइरेक्टलि दे बिथांमोना मा केन्सेल जागोन आरो डेट मिन्स मा अल जिनोखि एपइन्टमेन्ट मोनदों दा बिथांमोनखौ केन्सेल खालामा बे बाथ्राया गोसारदों खारन बिथांमोन किसु होनना बुंनो माने साफा सानै जिनोखि दङ माखासेया माने केन्सेल जानायनि इसाराखौ होदों आरो बे नङा जे गासैबो हमना ला रां होनानै साख्रि लादों बे नङा गोबां जेनुइन केन्डिडेटबो दङ बिथांमोना साख्रि मोनदों अब्ला गासैबो केन्सेल खालामा बिथांमोननि लाइफनि खोथा दङ आरो बेखौ सरकारा थारैनो सानगोन एसेबां बिदि खालामनाय नङा अके थ' बेखायनो बांद्राय गाब्रायनाङा जेनोखि जेनुइन मोननाय दङ नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जागोन माखासेया प्रसेस जाफिनगोन माखासेखौ नायबिजिरगोन बे गभर्नमेन्टनि हाबाफारिखा स' बेखौ माने गोदान सरकार फैबाय नालाय एसेबाबो माने नायफिनखानांगौ जायो एबा नायगोन आरो दा बेखायनो मोनसेल' आंनिफ्राय मेसेजआ बेनो रावबो माने डिमोटिवेट जानाङा समजों लोगोसे गासिबो जागोन आरो आं बेवहाय फुल्लि सापर्ट दङ जेराव इलिगेल साख्रि लादों बिथांमोनखौ बोखारनांगौ नाथाय गोदान जिनोखि हमना ला जिनोखि माने जेनुइनलि मोनदों बिथांमोना थानांगौ मानोना बिथांमोना जोबोर खस्थ' खालामनानै साख्रि लादों दा नायदो मोनसे एग्जाम्पल थ' मोनसे एग्जाम्पल आंबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव क्वालिफाइड जादोंमोन रिटेन एग्जामाव नाथाय लास्ट स्टेजाव डिसक्वालिफाइड जाबाय अब्ला स' आं मोनथारनांगौ बेबो नङा जिखुनु जाया माने 100 जनाव हमना ला 100 जनावहाय हमना ला गासैबो साख्रि मोना जुदि पस्टआनो जुदि 10ल' दङबानो बे 100 जनखौहाय माने 40 खालामखायो बेनि उनावहाय 10 जनाल' साख्रि मोनो थिग बेबादिनो बेखौ जों बुजिनांगोन गासैबो एग्जाम होनाय माने जब मोनखाया बे मेरिट बेसिस खालामखायो दा जियानो जा जिनोखि जेनुइनलि मोनदों टेनसन गैया आरो लोगोसे मोनसे मोजां बाथ्रा 3rd ग्रेड आरो लोगोसे Gr-4 आरो TET थाबैनो प्रसेसा जासिगोन बेखौ एसे सर्सआव इनफरमेसन मोनदों आरो बे थाबैनो जागोन जायखिजाया बे थाबैनो जागोन आरो गोदान प्रेस मिट फैयोबा नोंथांमोना मोनलांबाय थागोन आरो दा बेखौ आं रिक्वेस्ट खालामो जेब्लायबो डिमोटिवेट दाजा आरो मोनसे बाथ्रा गासैबो पस्टआ केन्सेल जानायनि बाथ्रा फैया मानोना जि बिथां हाग्रामा सारा जिनोखि बुंदों जे जि इलिगेलाव लादों बिथांमोनखौसो माने केन्सेल खालामगोन आरो बिथांमोना गोदान साख्रि होफिनगोन बेखौ बुंदों एग्जाम्पल BCDC आव 420 पस्टआ दं बिनि गेजेराव हमना ला जास्ट एग्जाम्पल्स होदों दे 50% जुदि लिगेलि मोनदोंबा अब्ला माखासे इलिगेल मोनदोंबा बैखौ बोखारनानै आरो गोदान पस्ट ओंखारगोन ना बेखौ माने होगोन आरो लोगोसे मोनसे मोजां बाथ्रा खोनादों जे BCDC आव बांसिनानो माने जइन जादों आरो खायसे जइन जायाखै जायनि जाउनाव पस्टआ माखासे लांदां दङ बिथांमोननि जायगायाव गोदान पस्टआ फैगोन थिग बेबादिनो फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो खायसे इलिगेल जादोंबा खायसेखौ बोखारनानै खायसे पस्टआ ओंखारगोन ना दा बेखौनो बिथांमोननि दानि गोदान सरकारा साख्रिखौ जों होगोन होनना बुंदों आरो बे मोजां बाथ्रा जियानो जा नोंथांमोना रेडि जाबाय था समजों लोगोसे गासैबो थिग जागोन बेल' लास्टआव मोनसेल' जे नोंथांमोना डिमोटिवेट दाजा नेक्स्टनि थाखाय फकास खालाम गोदान साख्रि फैगासिनो दङ गोबांथार माने YouTube चेनेल थायो माखासे डिमोटिवेट खालामो दा जियानो जा नोंथांमोना इगनर खालामनो रोंनांगोन आरो लोगोसे गोदान नोंथांमोना फकास खालामनांगोन नेक्स्ट जबनि थाखाय आरो दा बेनोमोन बड' जब इनफो YouTube चेनेलनिफ्राय लेटेस्ट आपडेट